गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआ जागोन माने आंनि भिडिअखौथ' थाम्बनेलावनो नायनानै बुजिखाबाय जानो हागौ, अब्लाबो आङो बुंफिनसै आरोना। दिनैनि भिडिअआ जागोन सोंनायनि फिननाय। दिनैबा मा कुइसन फैदों आंनावबा बे कुइसनफोरनि एन्सारखौ आङो नायै फारि फारि होलांनोसै। गरमथार न' लोगोफोर, आङो फेनबो लायाखै दावराव खोनागोन होननानैनो गरम लायबायसो। दे लोगोफोर, बिदिब्ला दाना आङो भिडिअखौ जागायलांसै। आङो कुइसनखौ नायै दाना एन्सारखौ फारि फारि होलांसै। आं कुइसनखौ नै मबाइलाव नायै एन्सारखौ फारि फारि होलांसै आरोना। गिबियावनो कुइसना दङ, आब' नोंनि बिबोनाङा मा मावो? आंनि बिबोनाङा बिजनेस मावो, बेनोसै एन्सारा। नोंसोरथ' आंनि बिबोनांखौबो नुवाखै। जोंहानि बिबोनाङा जा गोजौ गिदिरखा, जोंहा मुथुनिस्रायबो जा गोजौ गिदिर। आङो फेमिलि भिडिअ बानायब्ला जोंहानि बिबोनांखौबो देखायगोन। ओमफ्राय आंनि बिबोनाङा बिजनेस मावो, बेनोसै एन्सारा। दाना नेक्स्ट कुइसना दङ, आब' नों डान्स क्लासिकेल लानाय नामा? कुइसनाथ' मोजाङानो। आंथ' डान्स क्लासिकेल लायाखै, ओरैनो मोसालाबायो आरोना। जाखिनि रोंगौ बेखिनिखौनो मोसालाबायो। डान्स क्लासिकेलथ' लायाखै, लानोलाय गोसोमोन, लानाय जायासै आरोना। बेनोसै एन्सारा। दाना नेक्स्ट कुइसना दङ, आब' नोंहा साइनास दं नामा? बे कुइसनखौ मानि थाखाय सोंदो आङो एसे बुजिनानै मोनदों आरोना। मानो होनब्ला आंनि रायलायनायखौ एसे गगा मोननाय खोनायो न' लोगोफोर। मानसिफोराबो फनफोराव रायलायबाबो बिदि होननानै सोंहरो, गगा मोनदों नामा? माथो गगा मोननाय बायदि खोनादो रायलायनायखौ, बेबायदि होननानै सोंहरो। अबयसे नंगौ नोंनाया, आंहा साइनास दं, बिनिखायनोथ' आङो थाब गगा मोनो। आरो साइनास थानायखायनोथ' आंहा मेगनाबो गाज्रि। साइनास थाबाथ' मेगना गाज्रि जाखायोना, खुगा, गन्थं, मेगन बे जयेन्ट थाखाजोबो नालाय। साइनास थाबा खर'बो सायो। साइनासालाय दं, औ बेनोसै एन्सारा। जायखिजाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ। आङो बारा मोजां रायलायनो रोङा दै लोगोफोर, साननो नाङा एन्सारफोरखौबो माबायदि होसोदो होननानै साननो नाङा। आङो माने एसां स्टेन्डार्ड रायलायनो रोङा आरो। आं न'फोराव थानायाव माबायदि रायलायो बेबायदिनो रायलायनानै खोन्थादो आङो लोगोफोर। जेबो साननो नाङा, स्टेन्डार्डबो रायलाया माया बिदि होननानै साननो नाङा लोगोफोर। आरो भिडिअआवल' स्टेन्डार्ड रायलायनानै मा जानो न' लोगोफोर, गाव जेरै बेबायदिखौसो देखायखानांगौ न' लोगोफोर। सायावल' स्टेन्डार्ड जानानै मा जानो न' लोगोफोर। स्टेन्डार्ड जानोब्ला सायावबो स्टेन्डार्ड जानांगौ, सिङावबो स्टेन्डार्ड जानो नांगौ न' लोगोफोर। सायावल' स्टेन्डार्ड जाफ्लानानै लाब गैया, आंनि बायदिबा आरोना लोगोफोर। दाना नेक्स्ट कुइसना दङ, आब' नोंसोर इउटुबारनि भिडिअखौ बांसिन नायो? कुइसनाथ' जोबोर मोजाङानो, जोबोर मोजांखौनो खालामदों नों कुइसनखौ। दाना बिनि एन्सारखौ आं होनोसै। आंथ' बहुत इउटुबारफोरनि भिडिअखौ नायो। मानो होननानै बुङोब्ला बहुत इउटुबारफोरनि भिडिअ नायब्लासो गावबो सासे मोजां इउटुबार जानो हागोन नालाय। मालायफोरनिखौ नायब्लासो सोलोंनो हायो नालाय। मालायफोरा माबायदि खालामो बेफोरखौ नायना लाब्लासो गावबो रोंलाङो नालाय। बे हिसाबै आङो बहुत इउटुबारफोरनि भिडिअखौ नायो आरोना। आंनिनो गोबां लोगोफोर इउटुबार दं, फिसा आरो, बिसोरनिखौबो आङो नायो, बहुत नायो। ओमफ्राय बिनि अनगायै आरो गिदिर इउटुबारफोरनि भिडिअफोरखौबो नायो। जेरै बै राजा खुंगुरमोननिया, ओमफ्राय प्रकास, ओमफ्राय डिम्पु बरुवानिखौबो नायो आङो, गेमस्रिमोननिखौबो नायो। ओमफ्राय नामफोरखौ बावगारजोब्बाय दे आङो। मौसुमि बिराज
एमबिया बिसोरनिखौबो नायो ओमफ्राय बिदिनो कभार डान्स खालामग्राफोरनिखौबो नायो बहुतनिखौनो नायो आङो हिसाब होनो हानाय नङा आङो ओमफ्राय दा बांसिन नायनाया आङो माबानिखौ बांसिन नायबाय थायो आरो दा दसे माने मिथि नार्जारिनिखौ बांसिन नायो आङो दा दसे आरो माने बिनिखौ आङो नायनो बोरैबा इन्टारेस्ट मोनसोयो आरोना बेनिखायनो आङो बिनिखौ दा दसे नायबाय थानाय जायो ओमफ्राय बेलेगनिखौबो नायो बहुतनिखौनो नायो आङो जिखि जाया नायखायो अब्लाबो मिथि नार्जारिनिखौ दा दसे बांसिनै नायनाय जायो आरोना बेनोसै एन्सारा ओमफ्राय लास्ट कुइसना जाबाय कुइसनाबो जा गाजा सोंखायोना आंखौ नोंसोरो लास्ट कुइसना जाबाय आब' नोंहा एक्स बिएफ दंना गैयामोन कुइसनखौ बुंबावो दे आं खनसे आब' नोंहा एक्स बिएफ दंना गैयामोन मिसाखौ बुंनानै मा जानो न' लोगोफोर थगायनानै लाब गैया माने प्रप'जलाय खालामदोंमोन बहुत मानसिया अब्लाबो आङो माने एक्सेप्ट खालामाखैमोन आरो माने इसिबां इन्टारेस्ट गैयामोन नालाय बेफोराव बिनिखायनो आङो रावखौबो बिदि बयफ्रेन्ड लानाय जायाखैमोन आरो बुंनो थाङोब्ला एक्स बिएफ गैयामोन आरोना एन्सारा बेनोसै मिनिनो ओंखारबाय आङो लोगोफोर मानो गाजा कुइसन खालामो नोंसोरलाय आंखौ हा लोगोफोर जेबो नङा दे लोगोफोर आं मोजांसो मोनदों कुइसनफोरखौ बिदि थाब्लासो इन्टारेस्ट जायोलाय ना लोगोफोर ओमफ्राय आं दा कुइसननि एन्सारखौथ' होखांजोब्बाय माने आं कुइसनखौ मोनबाल' लाबोदों माने बांद्राय भिडिअखौ बांद्राय गोलावबा नायनो इन्टारेस्ट जायाना आंबो बांद्राय गोलाव भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनखाया बिनिखायनो आङो बांद्राय फोलावला होननानै साननानैनो माबाखौ कुइसनखौ मोनबाल' लाबोनाय जाबाय आरोना लोगोफोर कुइसनालाय दंबावोमोन आरो बे आद्रा थानाय कुइसननि एन्सारखौ आरो नेक्स्टआव होलायनोसै जायफोरा कुइसननि एन्सारखौ मोनबाय नोंथांमोना साननानै लादो आब'आ कुइसननि एन्सारखौ होबाय होननानै आरो जायफोरा कुइसननि एन्सारखौ मोनाखै नोंथांमोना साननो नाङा जोंनि कुइसननि एन्सारखौबा होआखै बिदि होननानै साननो नाङा मानो होनब्ला आङो गासैनिबो कुइसननि एन्सारखौ फारि फारि होलांजोबगोन माने मोनसे भिडिअआव मोनबा कुइसन लाबोगोन आरो आङो भिडिअआ गोलावद्राय जायोना नायनो इन्टारेस्ट जाया बिनिखायनो आरोना लोगोफोर दिनैनि कुइसनाबो गासै मोनबामोन बे मोनबानि एन्सारखौथ' आङो होखांजोब्बाय बिदिब्ला आंना भिडिअआ जोबनायनि लामायाव फैबाय लोगोफोर ओमफ्राय आं लास्टआव मोनसे खोथा बुंबावनोसै लोगोफोर सोरबाफोर आंनाव माखौबा कुइसन खालामनो गोसो जाबावदोब्ला गोसोबायदि कुइसन खालामनो हागोन मानो होनब्ला आङो इन्टारेस्टसो मोनो बेबायदि कुइसन खालामनायखौ इन्टारेस्टसो मोनो मोजांसो मोनो आरोना लोगोफोर बिनिखायनो आङो नोंथांमोनखौ बुङो नोंथांमोना आंनिफ्राय आरो माबाफोर मोनथिनो लुगैबावदोंब्ला माबाफोर कुइसन खालामनो गोसो जाबावदोंब्ला गोसोबादि कुइसन खालामब्लानो जाबाय आङो कुइसननि एन्सारखौ फारि फारि होलांबाय थागोन सप्ता फारि फारि होलांबाय थागोन आरो माब्लाबाफोर सप्तायाव होनो हायाब्लाबो आरो नेक्स्टआव होलायगोन मालाबा समबो मोना जायोदि न' लोगोफोर दाना कुइसननि एन्साराथ' जोब्बाय आं दाना भिडिअखौ फोजोबनोसै दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै दे लोगोफोर बिदिब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै बाय बाय